Happy New Year's लोगोफोर बयनिसिमबो गोदान बोसोरनि दिनैनि समखौथ' नोंथांमोना मिथिखायो लोगोफोर बहुत रंजा बाजा खुसि सम नोंथांमोना मोजां रंजाब्लानो जाबाय खुसि खालामब्लानो जाबाय आरो लोंब्लाबो जाब्लाबो बाराद्राय खालामनो नाङा बांद्राय लोंनो नाङा अभार खालामनो नाङा लोगोफोर एसे लिमिटाव लोंबानो जाबाय मानो होननानै बांद्राय लोंसोना लानो नाङा बांद्राय लोंसोबा नोंथांमोननिनो खहा ओंखायनो रंजानाय सम होननानै बांद्राय लोंनो नाङा एसे लिमिटाव लोंबानो जाबाय आरो लोगोसे आं बेखौनो बुङो नोंथांमोननियावथ' गोबां गारि मटर थानो हागौ गारि मटर सालायदोंब्ला एसे मोजाङै सालायबानो जाबाय जेन नोंथांमोना हानि जाया जेरावबो जेबो खस्थ' मोना आं बेखौनो बुङो खालामो आरो आंनि सिख्ला लोगोफोरखौबो आं बुङो नोंथांमोनाबो बांद्राय लोंसोनो नाङा बांद्राय लोंबा गाज्रि नुयो एसे खम लोंबानो जाबाय सिख्लाफ्रा नङा होमबा सिख्लाफोरल' नङा आंनि आदै मादै गासिखौबो आं बुंदों आरोना लोंदोंब्लाबो जादोंब्लाबो एसे खम लोंब्लानो जाबाय मानो होनोब्ला हिन्जाव मानसिफोरखौ एसे अयनाय नुयो गाज्रि नुयो बेनिखायनो आं बेखौ बुंदों आरो जेरावबो थाबायनाय बेरायनाय लोंनाय जानाय गावखौ एसे कन्ट्रल खालाम मानो होनोब्ला बिराद गाज्रि भिडिअ आपल'ड जागासिनो भाइरेल जागासिनो ससियेल मिडियायाव नोंथांमोना एसे सेभ खालामनानै गावखौ एसे माबा खालामबानो जाबाय आरोना लोगोफोर सांग्रां खालामबानो जाबाय गावखौ बेफोराव जेन बेफोरबायदि आरो खायसे मानसिफ्रा बहुत गाज्रि थायोना केमेरा खेबखुमानाय माबानाय बेफोरबायदिनो ओमफ्राय भिडिअफोरखौ आपल'ड खालामलाबायगोन ससियेल मिडियायाव गाज्रि भिडिअफोरखौ खालामो बेफोरबायदिखौ नोंथांमोना एसे साननो रोङो जानांगौ बेफोरखौथ' नोंथांमोना मिथिखायो दानि जुगाव एसे सेभ जाबानो जाबाय लोगोफोर गासैखौबो आं मोजां बे गोदान बोसोरखौ बरायलांगोन होननानै आं आसा खालामो जोङो सिगांनि बायदि 2021खौ जेरै बरायलांदों बेफोरबायदिनो 2022खौबो नोंथांमोना बेफोरबायदिनो मोजां बरायलांगोन होननानै आं आसा खालामो लोगोफोर दे बिदिब्ला लोगोफोर गावखौ एसे केयार खालामबानो जाबाय जोथोन लाबानो जाबाय लोगोफोर मोनदों होननानै बांद्राय लोंसोलाबायनो नाङा एसे गावखौबो सान बिदिब्ला लोगोफोर आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेसेबां हायो शेयार खालामनानै हो नैबे समावनो लोगोफोरनिसिम जेन मोनहैयो आरो गावखौ एसे सांग्रां लाखियो बेनि थाखायनो लोगोफोर बाय।